बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय बिसायख'थिनि खाथि समावबो थाद'नाय गैयाजासे रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दङ प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा। रायजो राजाफोरनि थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ रायजो राजाफोराबो गोजोननायजों बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों। बेबादिनो हानि फोरमानलाइ मोननानै गोजोननाय फोरमायदों निसिमानि थागिबिफोरा। लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम साबायखर बावहोदों निसिमानि थागिबिफोरा। निसिमा ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव जिउ खुंबोनाय हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। दिनै चिरांनि निसिमा ओनसोलाव 1000निबो बांसिन नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होयो। चिरां जिल्लानि आनन्द बेटेनि पिआरसिनि गं 27 गामिनि गं 660 नखर आरो 20 कमिउनिटिनो हानि फोरमान बिलाइ राननायनि अनगायैबो मालिबिटा एफआरसिआव 470 नखरनो हानि फोरमानलाइ रानदों। रोजा रोजा सुबुंनि नुजाथिनायाव 16 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय गासै 1150 नखरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। हानि फोरमान बिलाइ मोननानै खुसिजों रंजादों ओनसोलनि थागिबिफोरा। जोंनि निसिमा ब्लकनि सिङाव मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फरेस्ट गामिफोरावहाय जोङो गासै मालिबिटा आरो बिटिनि बे मोननै प्राइमारिनि सिङाव जोङो 1150निख्रुइबो बांसिन नखरनो हानि फाट्टा होनो हाबाय। खोब गोजोननाय मोन्दों। जोंनि सरकारा मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों खुनु पार्टि रानालासिनो जोङो हालाम रानालासिनो गासिबो मानसिनि हानि जेंनाखौ जोङो सुफुंगासिनो दङ। गतिके हानि जेंनाखौ फोजोबनो मोननानै गोजोननाय मोन्दों।